आंनि मुङा मुस्रि प्रदीप ब्रह्म आङो बे रङापारा आनसलिक बर' थुनलाइ आफादनिनो बारग' आफादगिरि दा बर्थमान आं एडभाइजाराव दङ दा बर्थमान जोंनि बे बिटिआर आरो काउन्सिलखौ लानानै जेनाखि बेले बेजे सोमजिगासिनो दं दा बे बिथिङाव आङो गुबैयै हाग्रामा महिलारि बिथां आरो चन्दन ब्रह्ममोन बादिखौ गोख्रों रावजों सोंखारियो नोंथांमोना गोजानाव थानांगौ जोंनि बे डिस्ट्रिक्ट मोननैखौ माब्लाबाबो काउन्सिलाव लांनो थाखाय दा नाजा नङाबा उननि फिथाइया गाज्रि जागोन आं बेखौनो बुङो आरो बिनि अनगायैबो रायजो राजानि गेजेराव हाबनानै जाहाथे गुबुंले बारहावा सोमजिहोआ बिनि थाखाय नोंथांखौ माने वार्निं होखानाय जाबाय जाहाथे जोंनि ओनसोलाव हाबनानै बेफोरबादि गाज्रि खामानिखौ मावा बाराबा नोंथांमोना बे सनितपुर आरो बिश्वसारियाव हाबनोनो हानाय नङा माबा मोनसे पलिटिक्स लानानै गेलेफैयोब्ला खिन्थु होसोजागोनसो मिथिखा आं बुंखाबाय गोजोन्थों आंनि मुङा मदन बसुमतारी आं खैलाजुलि दख'रा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि थांनाय 5 अक्ट'खालि अक्ट'बरनि थांनाय 5 अक्ट'बर खालि जोंखौ बिसना सारियालि आरो सनितपुर जिल्लानि माखासे गौथुमनिफ्राय मेलेमजिबिनि मिथिं जागोन होननानै माखासे बिपिएफनि हानजा बा मावथि बिथांमोना उदालगुरियाव लांदोंमोन आं दा उदालगुरियाव थांनानै मिथिङाव थांनानै नुनो मोनबाय जे बिथां हाग्रामाया जोंनि सनितपुर आरो बिसना सारियालि मोननै जिल्लाखौ अट'नमास सोनो थाखाय गोबां नाजानाय होदों बेफोर बाथ्राया नंखाय आरो जोङो बिटिआरावनो जों हाबगोन बे जोङो सनितपुर आरो बिसना सारियालि मोननै जिल्लाया आरो जोङो बे बिटिएडिखौनो जोङो खावलायो आरो जों मालाबाबो बिदि मिथिङाव फाव फान्दायनानै लांजानाय मिथिङाव जों मालाबाबो थांला आं दिनैफ्राय खोथा होबाय हाग्रामा सिबआ जोंखौ खैसार खालामनानै बे मोननै जिल्लानि सुबुंफोरखौ बा मावथि सोद्रोमाफोरखौ लांनानै मोनसे खैसार खालामनो सानदोंमोन बिथाङा जोंनि बे मोननै जिल्लाखौ काउन्सिलाव सोनो थाखाय नाजादोंमोन नाथाय बिनि साननाया मालाबाबो जाफुंसारनाय नङा आरो बिथाङा बेफोरबायदि नाजानायखौ दोननांगौ बा गारनांगौ मानो होनबा जोङो बिटिआरावनो जोङो हाबनो जोङो जरदार खालामदों आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बे बिटिआरावनो राजिजोब गिबियावनो आङो बड'लेण्ड थान्दैनिसिम आंनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आंनि मुङा मुस्रि नबिन बसुमतारी आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सासे प्रेसिडेन्ट बे हिसाबै आङो बे बिटिआरनि सोमोन्दै आङो फंनैसो बुंनो नागिरदों दाखालि थांनाय 5 अक्ट'बर खालि उदालगुरियाव मोनसे मिटिं जादोंमोन बे मिटिङाव इउबिपिअनि सोद्रोमाफ्रा आंनि न'आव फैनानै बुंदोंमोन जे बेयाव बे उदालगुरिनि मिटिङाव माने बयबो बाहागो लागोन धोरोम आफाद बर' साहित्य सभा आरो खृष्टान ससाइटि बायदि बायदि धोरोमारि आफादफ्रा बेवहाय फरायसा आफादखौ लानानै मोनसे आफाद खुंनाय जादों मेलेमजिबि आफाद होननानै बुंदोंमोन दा बेवहाय जोङो नंमारगौ साननानै बिथांमोननि बुंनायखौ नंगौ साननानै जोङो बे आफादाव जोङो बाहागो लानो थांदोंमोन नाथाय बाहागो लानानै थांनानै जों नुबाय बेयाव माने साहित्य सभानि थांदोंबाबो बेयाव बाहागो लायाखै ओरैनो जिरायनानै थाहैबाय आरो बे धोरोम आफादखौथ' आं नायबाय गैया दा बेयाव जों नुनो मोनबाय माने बे आफादा माने बिपिएफनिसो आफादमोन आरो दा बे आफादाव जों दसे खोनासंनानै मिथिना मोनबाय मा जे हाग्रामा महिलारिया बेयाव बिबुंथि लाखिबाय थादोंमोन बिथाङा बुंदों मा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ लाग्रोआब्लालाय बोरैहाय बिटिआराव हाबनो हानो दा बिथाङा बेखौ बुंदों आरो दा बेवहाय ओरैबायदि जों सानबाय जे बर' सुक्तिया सिगाङाव बिटिसि जाबाय बिनिफ्राय बिटिएडि जाबाय बहायबो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथखौ लाफानाय जायाखिसै आरो दा बिटिआर सुक्ति जाबावबाय बहायबो हाग्रामा महिलारा जोंखौ माने लाफानायनि खोथा जेबो बुङाखिसै जे सनितपुर आरो बिश्वनाथखौ गारनानै बिथाङा माने बेखौ ओरैबायदि बुंबाय जे बे बिटिआराव सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोनांगौब्ला सोरबा असमिया हारिखौ बुरखायनांगोन आदिबासिखौ बुरखायनांगोन दावराव दावसि खालामनाङा बायदि बायदिसो बुंनानै माने बे आफादाव माने बिबुंथिखौ लाखिबाय थाबाय
दा बेवहाय जों नुनो मोनबाय मा बिथाङा बे सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै माबायदि खेल गेलेनो नागिरदों जों बिनि सायाव जोंहा मोनसे सन्देह जाबाय माने दे बिथाङा जे बे मोननै जिल्लाखौ जे गारनानै जे माबा मोनसे खैसार खालामगोन बेखौ जों एसे माने हमदांनो हाबाय आरो दा बिथाङा गावनि बुंनांगौखौ बुंनानै बे बुंबाय मा सोरबाफोर माबा बुंबावो नामा बे बुंनायाव जोंनि सनितपुरनिफ्राय आं मानसिखौ सिनाय हाया बिथाङा सासे सिखारनानै बुंबाय मा बिथाङा ओरैबायदि बुंबाय जे सनितपुरखा जे जोङो गोबाव समनिफ्रायनो बिदि जाना दङ जा मोनसे सुक्ति जाबाय दा बेवहाय दा बर'लेण्ड अट'नमास काउन्सिल बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जों लाग्रोनांगौ मानो होनबा बिराद उखैबाय होनना बुंदों बिथाङा उखैबायनो बिथाङा दा उखैदोंब्ला बिथाङा मा बुंबाय ब्रेकफास्ट जाना लाग्रोनांगौ बेनिफ्रायसो उनाव जों आबुङै मोनजागोन बे बाथ्राखौ बुंदों जों बेवहाय माने गोजोननाय मोनाखिसै बेनिफ्राय जोङो जिखिनि थांदोंमोन बेखिनिया जोङो मा खालामबाय बे आफादाथ' जोंनि थाखाय नङा आं सानबाय जे बे आफादखौ जुदि सनितपुर बिश्वनाथखौ लानानै जुदि जादोंब्ला जोंनि बिश्वनाथ बा सनितपुराव मानो थांनानै बे आफादखौ खुंहैदिया जों बेयाव दुखु मोनबाय बिथाङा बे सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै बेवहाय मिटिं खुंनो हायोब्ला जोंनाव मानो खुंहैनो हाया बिथाङा बे बाथ्राखौथ' बुंलाङाखिसै दा बेनिखायनो जोङो माने बे आफादखौ खोनासङालासिनो जोङो माने गारनानै फैबाय सा ससेयावनो बेनिफ्राय जोङो फैबाय दा जों सिन्था खालामनानै नायबाय मा जोंहा गोदोनिफ्रायनो गोबां जोङो दाङाबाजियाव जोंनि सनितपुराव जे 500नि बारा माने मुंख्लं जालांबाय बे 500नि बारा मुंख्लंफोरखौ जों गारनानै दिनै जों बेयाव बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जों लानो हाया जोंनो माने आबुं जि जोंनाव बिटिआर बे बिटिआरआ रोखा हाबनायनि लामायाव दंखायो होननानै दाखालि बावै माइनावस्रियाव जोंनि कमिसनाव सोनानै लाजानाय एबा सायख'जानाय जयन्त बसुमतारी बिथाङा माइनावस्रियाव मोनसे मेल खुंदोंमोन बिथांखौ एबसुआ बरायदोंमोन बे आफादाव जोंबो थांदोंमोन धोरोम आफादनि जानानै बिथाङा बुंदों जे बिटिआरआव हाबनायनि लामाया सनितपुर आरो बिश्वनाथआ रोखा आरो जों नुनो मोनबाय बे बिटिआर सुक्तियाव जे मोनसे राजा लामा होदों माजबाटनिफ्राय हलंगिसिम राजा लामा बानासुर रड होनना बुंदों अब्ला बे बिटिआरआव हाबिनि मा खोथा दं जोंहा बेयाव माने फोथायनाय दं आरोखि दा बेनिखायनो जायबा सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै गेलेबाय थादों बिथांमोना जाहाथे बिनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो बिनिफ्राय जोंनि बिटिआरआव जोंखौ सोनायनि लामाखौ रोखा खालामनानै होनो थाखाय आं बिथांमोनखौ गुरै खावलायदों आरो बिथांमोना जाहाथे बेबायदि जोंनि सनितपुर बिश्वनाथखौ लानानै बायदिसिना जानला मानला हगारलाबायनायखौ जों गोजोननाय मोना जे जायहा ब्रेकफास्ट जानो बे जाथों खिन्थु जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ रायजो राजाया बिटिआरआव हाबनायखौ जोङो रोखा होननानै बयबो माने आसा खालामनानै दङ दा जोंहा बिटिआरनि अनगा जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव जों हाबा होननानै जों रायजो राजाया रोखा जाना दं आं बेखिनिखौनो बुंबाय आं मुस्रि रामेश्वर बसुमतारी राफोर आन्चलिक बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जोङो बे बाथ्राखौ फोरमायनांगोन दि जे थांनाय 5 अक्ट'खालि बिटिसिनि एबा आथिखालनि बिटिआरनि बारग' इएम जायखौनाखि गाहाय मावख'गिरि होनना बुंदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा जे थांनाय 5 अक्ट'खालि उदालगुरि जिल्लायावहाय थांनानै एबा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि सोमोन्दै बिथाङा जा बाथ्राफोरखौ फाव फान्दायनानै माखासे नंखाय बाथ्राफोर लानानै जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाखौ थगायनानै लांदों गुबैयै बिथाङा जारिमिनखौ मिथियाबो जानो हागौ बा मिथिनोबो हागौ जे बे बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय थांनाय आथिखालनि बिश्वनाथ जिल्ला एबा सिगाङावथ' बे सनितपुरमोन जे बै समावहाय बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङै बिथांमोना मा जादों गहपुर बायदियावहाय जे 533 सा सुबुंफोरा गावनि बेसेन बरहा जिउखौहाय बे हादोरनि हारिनि एबा बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना जिउ गारदोंमोन नाथाय जोङो बै समावहाय जे आथिखालनि बे काउन्सिल जानांगौ होननानै बिथां बारग' हाग्रामा महिलारि बुंनाया बिथाङा एकदम नंखाय आरो रायजो राजाफोरखौ बिथाङा फोलानानै नंखायैसो लिंनानै लांदों आरो बे बाथ्राया जेरावबो जाथावा आरो जों अरायबो बे बिटिआरनि अनगायै बे काउन्सिलावहाय जों मालाबाबो थानो हाया आरो थाथावा बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि अनगायै बे मोननै जिल्लानि अनगायै जे गुबुनफ्रा जे BKWSC एबा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल एबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बियो जेरावबो जानांगौ आरो जागोन बियो फ्राय 21 जिल्लासोआव जाखागोन आरो जागासिनो दं आरो बियो बावैनो बिनि फिथाइयाबो ओंखारसिगोन आरो जों बेखौ मोननानै जों बयबो हारि हिसाबै गोजोननो हागोन नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथआ बियो जेब्लाबो बिटिआरआव हाबखागोन आरो बिटिआरआव जोङो बिटिआरआवनो थाखागोन बे जाबाय जों रायजो राजानि गोख्रों मोनसे थांखि गोजोन्थों लोगोसे जों बेखौबो बुंबावो जे आथिखालाव थानाय BPF हान्जाया जे बियो बड'लेण्ड एबा बिटिआरनि अनगायै जे दानि गोदानै जानो गोनां जोंनि बिटिआरआवहाय हाबनाय सनितपुर आरो बिश्वनाथ बे बिथांमोननि बे रायजो राजानि सायाव बिथांमोना जाबायदि फाव फान्दायनानै खैसारियै नंखायै फोलानानै गोबां समनिफ्राय सोलिबोबाय थादों थगायबोबाय थादों एबा फाव फान्दायबाय थादों जाहाथे बे फाव फान्दायनायनिफ्राय जे हाग्रामा बिथांजों लोगोसेनो बिथांनिनो हान्जायाव थानाय BPFनि जोंनि जा ओनसोलाव
सोरबाफोर सुबुंफोर दंब्लाबो सिगांफोर गाज्रि खामानिफोर मावफ्लांदोंमोनब्लाबो जे बिथांमोनहाबो दिनैनिफ्राय बे समनिफ्राय जाहाथे बेबायदि गाज्रि आबहावा सोमजिहोनाय एबा गुबुंले खामानि मावै एबा बेफोरबायदि नंखाय हान्जायाव थानानै जे गावनि हारिखौहाय गावजों लोगोसे फोजोबस्रांनायखौ गोजानाव थानांगौ आरो लोगोसे जोङो बिथांमोनखौ गोजानाव थानो थाखाय खावलायनाय जाबाय।